जोबनायनि आगोलावनो बिफांनि गोरान बिलाइया सिरिबाय, गोरलै बिलाइया खिलिबाय, मिथिंगानि गोदान महर लाबाय, खौवौआबो खौवौ गाबफैबाय, गोदान बोसोरनि राहाफोर होबाय, बोराय सेंग्रा बुरै गासिबो रंजालि बैसागुआव जोङो मोसानो जोङो साखाफारा जाबाय। अब्ला जों फैदो मेन्डेला ब्रह्मनि मिलौदो गारांजों जोङो दिनैनि बे आगु रंजालि बैसागु आरो बर' हारिमुवारि फोरबोखौ जोङो फोजोबनि बयखौबो आङो खौसेयै बाहागो लानो खावलायहरबाय। नै जौसाङाव मेन्डेला ब्रह्म बिथांखौ 1 मिनिट मिनिहोदो, बिनिफ्राय खननानै जोंखौ रंजाहोदो, मोसाहोदो। थेंक इउ। जायखिजाया दिनै नैबे हाबाफारियाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसेनो जोबथारनाय हाबाफारिखौ आंजों फोजोबनो मोननानै आरो साबसिन मोनबावदों। जायखिजाया मिनिहोला, दासो ओंखाम जाखांदों, बोरैबा जानो हागौ। जियानो जा आंबो गोबां जायगायावनो मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि, नोंथांमोनासो मा प्राइज होयो। जागायनोसै। मोसागोन ना मोसायाथाय? मोसायोबा मोजां जायो। आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो गोसो थोयो। आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आफायाबो बिखौनो मोजां मोनो। मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो मुलुगाव रायजो जानायालाय सिमाङावसो।
bersau nak kewari nasirau Sikar bersau nak kewari nasirau Suhalala nabe sormeni Suhalala nabe sormeni Bajar ka bajar ke sorge apa yuba Jadi bajar ka bajar ke sorge apa yuba Karo Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ